Hello logofer, lwngbai bयनिसिमबो Welcome back to Songkranti new another vlog. So logofer दिनैनि vlogआ मा जागोन नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर थ' लोगोफोर दिनै मोसौनि बैसागो गोखा गोखै जायो आरोना दिनैनि दिनाव जोङो एसे मैगं खानो नागिरदों लोगोसे गोदान रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय देग्लायनि रंजालि बैसागु बोथोरखौहाय मोजां बयबो रंजानानै बारहोहरनो हायो लोगोसे बिदायखौबो मोजाङै मोजां रंजानायजों बिदाय हरनो हायो थ' लोगोफोर बिदिब्ला गोबाव खालामालासिनो थाबैनो जागायनोसै लोगोफोर जोङो दिंखिया खादों लोगोफोर ओमफ्राय दिनै खैथा बिदनि मैगं बुथुमनो हायो नायनोसै जोङो दायो खाजेनदोंसो गासिखौबो एसे लाजोबगोन आरो ओमफ्राय बेफोराव खिफिबेन्दोंखौ मोनो ना मोना मोनो जोङो मैगं खागासिनो लोगोफोर दिंखिया खाग्रोदों आरो ओमफ्राय खिफिबेन्दोंआ न' सेरावनो दङ दा खाहैनोसै थालिर फस्ला दानदों लोगोफोर थालिर फस्लाबो होगोन आरोखि जोङो एसे गोरलैखौसो होगोन नालाय सिंनिखौहाय ओंखायनो एसे दानग्रोदों जिरदों आरो एसे जिरनानै लां दा बासिनोसै बिदिनो लाग्रोनोसै नै लोगोफोर खुंखा गोखा खादों ओमफ्राय बिलाइखौल' खानोसै आरोना बिजौखौसो खाना होनोसै फैगौ बोसोराव एसे बुरजा नै लोगोफोर खारै रानदों खारै खाथियावनो दंबावोसो औ दङ दानगासिनो आङो थायो नै बेबायदियाव मोजां दिन्थियासै आरोना गासै 21-22टा ओंखारदों आरो मैगङा थालिर फस्ला दङ थाराय गाज्रि दङ ओमफ्राय मुला दङ ओमफ्राय मुला बिबारबो दङ ओमफ्राय बुथुवा खुदुना ओमफ्राय मैथा ओमफ्राय नोरसिं खिफि बेन्दों खुंखा गोखा ओमफ्राय बिराद बायदि दङ आरोखि माखासे मैगंफोरखौ मोनाखै ओमफ्राय जाखिनि दङ बेखौनो कालेक्ट खालामजोब्बाय आरोना आङो मोनसे दिन्थिबाय थायासै लोगोफोर गाज्रि मोननो नाङा बांसिनानो मिथिखायो ओमफ्राय साबित्रि मैगंबो दङ आरोना लोगोफोर बेवहाय गासै 22टा ओमफ्राय दायो मोनथाम कालेक्ट खालामबावगोन मैथा सिख्लाजों मा होनो लाफा सायख' बेखौहाय होदेरबावगोन आरोना ओमफ्राय जोगोलावरि मोनथाम एड खालामबावनोसै ओमफ्राय दाहाय संखांनाय माबाखौ देखायगोन संबाय थानायखौ दिन्थिबाय थाला खोमा लोगोफोर हायो ना हाया नायनोसै बैसागुनि माइब्रा लोंदों नै गोखा गोखै अमा बेदरजों बायदिसिना 22टा गोखा गोखै आरो
गोखा गोखै जानो जानायखौ दिन्थिबाय थाला लोगोफोर